खुलुमबाय आं सिबि रानी ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि एसबि बड' निउज चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो गोलाव सम नेनायनि उनाव 4 जुनआ फैमारबाय आरो लकसभा बिसायख'थिनि भट साननायाबो जागायबाय गासै मोनजिनिफ्राय 48 राउन्ड जागोन भट साननाया रायजोआव गासै 152 काउन्टिं मिरुआव भट साननाय जादों आरो काउन्टिं मिरुफोराव जेरावबो गोख्रों रैखाथि होनाय जादों जाय लामाजों इभिएम लाबोगोन बेयाव 360 डिग्री सीसीटीवी केमेरा होनाय जादों आरो 3 टायार सिकिउरिटिनिबो थागथियारि खालामनाय जादों दिनैनि सानाव सोर मिनिगोन आरो सोर गाबगोन एग्जिट पलखौ नुनायनि उनाव माखासे दोलोनि दैदेनगिरिफ्रा गावसोरखौ देरहागोन होननानै साननानै लाखाबाय बिहारावबो जेडीयू राजखान्थि दोलोआ गावसोरखौ देरहागोन होननानै साननानै लाखाबाय आरो दोलोनि मावख'फोराव मेथाइ लाड्डु जिलाबि बायदि बानायनायाव मुखुब जादों दैदेनगिरिफ्रा ओजोंहाय जोंनि बिटिआरआवबो एनडिएनि बिजाथि जयन्त बसुमतारियाबो जोबोद मिजिंथिनायखौ फोरमायथिदों 2 खावसेनिफ्राय 3 लाख फारागथिजों देरहागोन होननानै दाबि खालामदों जयन्त बसुमतारि बिथाङा आरो बेनि थाखाय गासैबो रायजो राजाफोरजों लोगोसे गुबुन गुबुन आफादफोरनिसिमबो साबायखर बावहरदों बुथ लेभेलाव नायबिजिरनायाव मोननाय बायदिब्ला एनडिएनि बिजाथि हिसाबै 2 खावसेनिफ्राय 3 लाख भटआवनो देरहागोन होननानै बुंथिदों जयन्त बसुमतारि बिथाङा आरो आसामाव एनडिएआ 14 मासनि मादाव 12 मासेयावनो देरहानो हागोन होननानैबो दाबि खालामदों ओजोंहाय इन्डियायाबो गोबां मिजिं दं बे खेबाव इन्डिया एलायन्सनि मासिया बांगोन आरो देरहागोन होननानै दाबि खालामदों इन्डियानिफ्रायबो रायजोआव नांगौ बायदि मोब्लिब गैयि मोब्लिबनि बिल बांनाय मुवा बेसादनि बेसेन बांनाय आरो सरासनस्रा सुबुंफोरनि गुबुन गुबुन जेंनाफोरखौ लानानै आसुआ सोरखारनि हेंथा खुद्रिबोदों फिन आरोबाव आसुनि दैदेननायाव आसामनि दाब दाब जायगायाव बीजेपी सोरखारनि हेंथा खुद्रिदों आरो साप्लाइ मिनिस्टार रन्जित दासनि हेंथा खुद्रिदों खुद्रिनाय आसुनि दैदेनगिरिफ्रा रन्जित दासनि मुसुखा बानायनानै अर सावनानै होदों बेसेन बांनायखौ सामलायनो हायैनि थाखाय मन्त्रि रन्जित दासनि हेंथा आसुनि दैदेननायाव गुवाहाटीनि अनगायैबो बिजनी रङिया बरपेटा माजुलि तामुलपुर आरो दाब दाब जायगायाव सोमावसारदों माखासे गोनांथार मुवा बेसाद जेरै पेट्रल डिजेलनिफ्राय लानानै मुलि माइरं दालि बायदिनि बेसेना बांदों जोंनि रायजोआव बेनि अनगायैबो बिसायख'थि जोबनाय लोगो लोगोनो टलगेटनि टेक्सआबो बांदों जायखौ सामलायनो हायाखै साप्लाइ मन्त्रि रन्जित दासआ होननानै फोरमायथिदों आसुनिफ्राय आरो रन्जित दासखौ गावनि बिबानखौ एंगारनो थाखायबो दाबि दैखांदों खालि उन्दुनानै थाबाय थायोब्लाल' जानाय नङा रायजो राजानि थाखायबो खामानि मावनो नांगोन होननानै खुद्रिदों आसुनि दैदेनगिरिफोरा गुवाहाटी नोगोरखौ स्मार्ट सिटी आरो दैबाना गैयै नोगोर खालामगोन होननानै मोनफ्रोमबो बिसायख'थिफ्राव दैदेनगिरिफ्रा रादाय होबोदों नाथाय मोनफ्रोमबो दैज्लां बोथोराव गुवाहाटीया दैबानाजों लोमसावदों दै नाला नांगौ बायदि राहा गैयिनि थाखायनो दान्दिसे अखा हायोब्लानो अखानि दैबाना जायो गुवाहाटी नोगोराव अनिल नगर नवीन नगरल' नङा बामुनि मैदान चानमारी रुक्मिणी गाव गीतानगर बेलतला बेफोर गासैयावबो दैबानाजों लोमसावदों जायनि जाहोनाव अखानि दैबाना जानायनि थाखाय हालाय हाफाय जानो गोनां जादों गुवाहाटी नोगोरनि थागिबिफोरा स्कुल कलेजाव थांनाय फरायसाफोरजों लोगोसे मावख'आव थांनाय मावख'गिरिफ्राबो दैनि गेजेरजोंनो थांलाय फैलाय जानो गोनां जादों गुवाहाटीनि अनगायैबो आसामनि दाब दाब जायगायावबो दैबानानि थाखाय रिलिफ केम्पआव थानो गोनां जादों माखासे सुबुंफोरा खामपुरावबो दैबाना जानायनि थाखाय सुबुंफोरा रिलिफ केम्पआव थानो गोनां जादों नाथाय लोंनाय दै आरो जानाय आदारनि जेबो राहा खालामनानै होआखै सोरखारा होनानै अजद होदों भुगिनांनाय सुबुंफोरा आरो माइरं दालिनि थाखाय रेशन होनो फैनाय समावबो रेशन कार्ड आधार कार्ड बायदि नागिरदों होननानैबो फोरमायथिबावदों जायनाखि दैबाना जानायनि थाखाय गाव गावनि जिउखौसो रैखा खालामनो ना उन्दै उन्दै गथ'साफोरनि जिउखौसो रैखा खालामनो जादों बे समाव माबोरैहाय रेशन कार्ड आधार कार्ड बायदिखौ लानानै फैनो हागोन होननानैबो सोंथि खालामदों रायजो राजाफोरा सोनाब कार्बि आंलंनि केरनियावबो गिख्रंथाव दैबाना दै खुरखानानै न' बां गासैखौबो सिलिंखार खालामलांदों हरनि समाव हरखाबै फैनाय दैबानाया फारसेनिफ्राय गासैखौबो सिलिंखार खालामलांजोबदों न' बां खुरखानानै लांदों सुबुङा खुनुरुखुमै जिउ रैखा मोननो हादों होननानै फोरमायथिदों बेबायदिनो आसामनि दाब दाब जायगायाव दासिमबो दैबानानि महरा सोलायाखै आरो दासिमबो दैबानाजों गोबां सुबुंफोरानो भुगिनांनानै दङ रायजोआव गिख्रंथाव नाव जाब्रबथाय जादों बारहुंखा बारनायनि जाहोनाव नाव बेलथायदों जायजों सासे सुबुङा जिउ खोमानो गोनां जादों आरो 4 गोमानानै दङ काछार जिल्लानि सनायखोला महनपुर ओनसोलाव जानो मोन्दों बे जाब्रबथाया रिपर्टनि बायदिब्ला 7 सुबुंफोरा रिलिफ डिउटिनि थाखाय नावजों थांगासिनो दंमोन बेयावनो रुगुं मोननायनि सिगांनो गिख्रंथाव बारहुंखा बारनायाव नावा बेलथायदों जायजों सासे सुबुङा जिउ खोमानो गोनां जादों आरो 4 दासिमबो गोमानानै दङ ओजोंहाय 2खौ ओनसोलनि रायजो राजाफोरा
सरकारानो रैखा खालामनो हादों होननानै मिथिनो मोननाय जादों। गोमानाय साब्रैखौ एसडिआरएफ आरो एनडिआरएफ हान्जाया नागिरगासिनो दं, नाथाय दासिमबो मोननायनि जेबो खौरां मोनथ'नाय जायाखै। बिसायख'थिनि सिगां सिसि ब्लक बानायनानै होनो थाखाय बर्ड गायदोंमोन आरो फिथाबो हास'दोंमोन, नाथाय दिनैसिमबो बानायनानै होआसै लामाखौ। फिथा हास'खांनायनि उनाव आरो बिसायख'थि जोबखांनायनि उनाव बेखौसो फोरमायथिबाय बे लामाखौ बानायनो थाखाय सेंसनानो जायाखै। बे खौरांखौ मिथिनो मोननायनि उनावनो रायजो राजानि गेजेराव खुद्रिनाय। तामुलपुर, गरेस्वर, सिलकिझारनि रागा जोंनाय रायजो राजाफ्रा लामायाव ओंखारनानै खुद्रिदों आरो बिजेपि गो बेक, भबेस कलिता गो बेक बायदि स्लगान होनानै खुद्रिदों रायजो राजाफ्रा। रायजो राजाफ्रा फोरमायथिनाय बायदिब्ला बिधान सभा बिसायख'थिनि सिगां गरेस्वर, सिलकिझार गामिनि लामाखौ बानायनानै होनो थाखाय एमएलए भबेस कलिताया फिथा हास'दोंमोन आरो लामा बानायनो थाखाय बर्डबो गायदोंमोन, नाथाय दिनैसिमबो लामाखौ बानायनानै होआखै। थांनाय 4-5 बोसोरनिफ्रायनो लामाया जोबोद गाज्रि जानानै दं। फरायसाफोरा फरायसालियाव थांनायाव गोबां जेंना मोननो गोनां जायो। बेरामि सुबुंखौ देहा फाहामसालि फारसे लांनायावबो गोबां जेंना मोननो गोनां जायो होननानै फोरमायथिदों रायजो राजाफ्रा। जायनाखि बिजेपिनि एमएलए भबेस कलिताया सिसि ब्लक बानायनानै होनो थाखाय रादाय होदोंमोन आरो फिथाबो हास'दोंमोन, बेनिखायनो रायजो राजाफ्रा बिथांनाव थांनानै खौरां लाहैनायाव बे लामाखौ बानायनो थाखाय सेंसन जायाखै होननानै उल्थायैसो भबेस कलिताया बुंहरदों होननानैबो फोरमायथिदों रायजो राजाफ्रा। बेनिखायनो रायजो राजाफोरखौ थगायनायखौ लानानै खुद्रिदों रायजो राजाफ्रा आरो रायजो राजाफ्रानो जि एसे हायो 50, 100 रां खांनानै लामायाव बाला अन्थाइ गारनानै लानो गोनां जादों होननानै फोरमायथिदों। लोगोसे 2026 मायथाइयाव जानो गोनां बिधान सभा बिसायख'थि जानायनि सिगां लामाखौ बानायनानै होआब्ला भट होनायनिफ्राय गोजानाव थानायजों लोगोसे दैदेनगिरिफोरखौबो हाबनो होनाय जानाय नङा होननानै खुद्रियो रायजो राजाफ्रा। आरो बिटिसिआव जौगानायनि थाखाय फैनाय खौथि राङा बहा थाङो ना सोरबाया गावनि बिल्डिं लुगासिनो दङ होननानैबो सोंथि खालामबावो रागा जोंनाय रायजो राजाफ्रा। लामानि गाज्रि थासारियाव माइ गायनानै सोरखारनि हेंथा खुद्रिदों आरो बिसायख'थिनि समावल' दैदेनगिरिफ्रा रायजो राजानि सिगाङाव आखाइ खबजबनानै गावखौ फिसा खालामो, नाथाय बिसायख'थि जोबोब्लानो रायजो राजाखौ मानसि बायदि खालामा होननानैबो खुद्रियो आइजोफोरा। लकसभा बिसायख'थिनि थाखाय भट साननाया दिनै फुंनिफ्रायनो जागायबाय। भट साननाया जाहाथे गोजोनै जानानै थाङो, बेनि थाखाय गावगाबागाव जिल्ला प्रशासन आरो गुबुन गुबुन साब डिभिजनेल मेजिस्ट्रेटआबो सेक्सन 144 फोसावदों। क'क्राझारावबो जिल्ला प्रशासना सेक्सन 144 फोसावदों। क'क्राझारनि भट काउन्टिं मिरु बेसिक ट्रेनिं सेन्टारनि सोरगिदिं 100 मिटारसोआव जायखिजाया गला आरो फालांगियारि फसंथानफोरखौ बेखेवनो थाखाय गनायथि होआखै। बेनि अनगायैबो गसाइगाव साब डिभिजनेल मेजिस्ट्रेटआबो सेक्सन 144 फोसावदों। गसाइगावआव एसडिअ सिभिल मावख' जेराव भट काउन्टिं जागोन बेनि 100 मिटार सोरगिदिं जायखिजाया गला आरो फालांगियारि फसंथानफोरखौ बेखेवनो थाखाय गनायथि होआखै। बाक्सा जिल्लायावबो सेक्सन 144 फोसावदों। पाब्लिक प्लेसाव साबानि गोबां सुबुं थुबुर जानो मोननाय नङा, स्लगान, धर्ना बायदि होनो मोननाय नङा, हाथियार लांलाय लाबोलाय खालामनो मोननाय नङा। बाइकआव सासेल' सुबुं गाखोनो मोनगोन, नाथाय 60 बोसोर बैसोनि बांसिन, 10 बोसोर बैसोनि उन्दैसिन आरो सोरखारि साख्रि मावनायफोरनि थाखाय बियो बाहायजानाय नङा। ट्रेक्टरनि जाब्रबथाय जानायखौ जों गोबां खोनानो मोनबोदों। ट्रेक्टरनि उननि बाहागोआ बेलथायनायनि जाहोनाव गोबां सुबुंफोरानो जोखोम जानांनाय बा खैफोदजों मोगा-मोगि जानो गोनां जाबोनाय जाथायफोरखौ जों खोनानो मोनबोदों। बे खेबाव फिन ट्रेक्टरनि उननि बाहागोआ बेलथायनायनि थाखाय ट्रेक्टराव गाखोनाय सा 13 सुबुङा जायगायावनो जिउ खोमानो गोनां जादों। थैनाय सा 13नि मादाव सा 4आनो उन्दै गथ'साफोरमोन आरो बे जाब्रबथायाव सा 15 जोखोम जानो गोनां जादों। बेनि मादाव 2आनो गाज्रि जोखोम जानो गोनां जादों होननानै रिपर्टआव मोननाय जादों। गाज्रि जोखोम जानाय 2खौ उनाव गोजौ थाखोनि देहा फाहामसालियाव फाहामथायनि थाखाय दैथायहरनाय जादों। गोथार जुलियाव बाहागो लानो थांनायावनो बे गिख्रंथाव जाब्रबथाया जानो मोनदों। मध्य प्रदेशनि राजगढ़ जिल्लानि पिपलडी ओनसोलावनो जानो मोनदों बे जाब्रबथाया। फोरमायथिनाय बायदिब्ला राजस्थाननि मथिपुरनिफ्राय माखासे सुबुंफ्रा ट्रेक्टरनि ट्रलियाव गाखोनानै गोथार जुलियाव बाहागो लानो थाखाय थांदोंमोन। बे समावनो बे जाब्रबथाया जानो मोनदों। बोथोरा जोबोद गुदुं जाबोनो हमबाय नङासै? जुदि नोंथाङाबो बे गुदुंनिफ्राय गावखौ रैखा खालामनोब्ला नोंथांनि थाखाय मोनसे जोबोद गोजोनथाव रादाब लानानै फैदों मणिपुरनि मानास हन्डा श'रुमा। जायखिजाया स्कुटि आरो बाइक बायोब्लानो नोंथाङा मोननो हागोन 5,990 रांनि एयार कुलार। बेनि अनगायैबो मोननो हागोन बेसेन नाङालासे 2 हेलमेट आरो 5 लिटार पेट्रल। नोंथांनाव जायखिजाया कम्पानिनि गोजाम मटर साइकेल बा स्कुटि दङब्ला
नोंथाङा बेखौबो सोलायनानै गोदान मटरसाइकेल बा स्कुटिखौ मोननो हागोन। बेयावबो नोंथाङा 5,990 रांनि एयार कुलार, गंनै हेलमेट आरो 5 लिटार पेट्रलखौ मोनफानो हागोन। नोंथाङा थाबैनो बे खाबुखौ गावनि खालामनानै लादो, मानोना अफारा बारा गोबाव समसिम थानाय नङा। बे मे दानसिमल' थागोन अफारा। मोजाङै मिथिबावनोब्ला 7060601255 नङाब्ला 9101272776 बे नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन। गोजोन। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।